बिटिआर सक्तिखौ नाफबसो होननानै बुंदों सार मोनसे सैथो गणेश कछारिया मा केरेक्टारनि मानसि आंनिख्रुइ नोंथांमोना बांसिन मिथिगौ मिथिबाय बिथांमोना गणेश कछारिया रामलीलानि मुङाव कृष्ण लीला जे खालामनो थाङोमोन रेकर्ड दंथ' जोंनाव दानो भाइरेल खालामनोबो हायो जोङो आरो बेफोरबायदि मानसिया बर' हारिनि बबे मोनसे गुदि बिजौखौ लानानै दिनै समाजनि बाथ्रा बुंनो फैदों जोङो मिथिया आं बेखौ पार्सनेलि एटेक खालामनो थाङाखैमोन जोङो गणेश कछारि बायदि जोङो कृष्ण लीला खालामनो थाङा नाटक खालामा बिथाङा जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ लानानै बहुत नाटक खालामबोबाय जौ लोङै लोङै गावनि चेम्बाराव सिन्थाय गावनि क्वार्टाराव सिन्थाय गाज्रि भाइरेल जानाया जोंनाव रेकर्ड दङ गतिके गाज्रि आखलनि मानसिफ्रा गाज्रि राव बुंनायखौ बर' समाजा बिटिआरनि समाजा खोनासङालै दा खाम्फा बरगयारि बिथाङा नैबे फैबाय थानाय एमपि इलेक्सनाव बिटिआर दोलोनिफ्राय गावखौ गसंगोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव माब्लाबा बुंनायखौ आं बिथांखौ देरहागोन ना जेनगोन बिथाङा सार बिथांखौ गिबियाव आङो बेस्ट अफ लाक जासिग्रोबाय गाहाम हामलायथि जासिग्रोबाय इसोरा बिथांनि गाहाम देहा गुफुं देहाखौ जेब्लायबो नोजोर होबाय थाथों बिथाङा सासे गाहाम बा मोजां बर' दैदेनगिरि डेम'क्रेसियाव बयहाबो मोनथाय दङ राजखान्थि गेलेनो बा राजखान्थियाव बाहागो लानो बिथांनि देरहासारनायखौ आंबो लुबैयो देरहाथों खिन्थु मोनसे खोन्थाया सैथो बिपिएफआ दिनैनि दिनाव देरहानायनि लामायाव गैला टिकेट लानायनि सिगां खाम्फा बरगयारि बिथांखौ खावलायदों नोंथांनाव जा एसे एनै रां दंबावो बेखौ जिमायनानै रायजो जानो नाजादो थाखाखौ गारनानै हाग्रामाजों बिट्रे दा खालामजा मानोना आं दाखालिबो होनदों हाग्रामाया गावनि राइट हेन्ड चन्दन ब्रह्मखौनो जुदि सिनायलाब्ला गावनि राइट हेन्ड साफ्रोमबो बिपिएफ दैदेनगिरिखौनो सिनायलाब्ला गावजों आगसि आगदा थानाय बिएलटि लिडारफोरखौनो सिनायलाब्ला गाबोन जेननानै जेब्ला खाम्फा बरगयारिया लाथिख' जागोन रांखान्थि बिथिङाव बेखौबो बिथाङा जोगारखागोन बे 100% कनफार्म मानोना जिखुनु दाय गावनि दायखौ एरायनो थाखाय जिखुनु माबाखौनो बियो माने रिपिट माबा गाज्रि मा होनो जोगारनो हायो आंथ' दाखालिबो नोंथांमोननि मिडियायाव होनखादों दिनै जुदि नोंथाङा हाग्रामाखौ सोङोब्ला बिआर फेरेंगाया नोंथांनि सायाव अजद दैखांदों जे नोंथांनि बिहावा 150 बिगानिख्रुइबो बांसिन रिजार्भ फरेस्टखौ धंस खालामनानै साहा बागान गायदों बे साहा बागान गायनाय नोंथांनि बिहावनि सायाव इउपिपिएल दोलोआ दिनै सरकारा एक्सन लानो नागिरगासिनो दङ होमबा नोंथाङा मा बुङो होननानै हाग्रामाखौ सोंबा बियो मा होनगोन मिथिबाय थोद जाम्बा आंहा बिहाव गैया बे आंनि बिहाव नङा होनगोन बे क्लियार गतिके हाग्रामाया गावनि पार्सनेल इन्टारेस्टनि थाखाय जिखुनुखौनो मावनो हायो जिखुनुखौनो बुंनो हायो दिनै जोङो जुदि 14 नं चिरांदुवार बियाबनि बाथ्राखौ सानोब्ला रुनिखाताखौ बिपिएफनि मेइन दुर्ग होननानै बुङो खरं होननानै बुङो खिन्थु बे रुनिखातायाव दिनै बिपिएफनि जा सापर्टारफोर बियो लाथिख' जानो थांगासिनो दं आं बुङा लाथिख' जाबाय होननानै थांगासिनो दङ गतिके बावैसोनो रुनिखातायाव जोङो 700सा जयनिं खालामनायनि थाखाय प्रग्राम लादों आरो बे प्रग्रामखौ जोङो फुजानि सिगांनो लागोन आरो खाम्फानि न' सेरावनो लानाय जागोन गतिके दिनैनि समाजाव सान्थि आरो जौगालु बे बाथ्राखौ लानानै 21st सेन्सुरिनि सुबुं हिसाबै गासैबो लुबैयो जाय असान्तिनि राजा हाग्रामा महिलारि आरो बिनि सान्थ्रि गाहाय खाम्फा बरगयारि बिथांमोननि दैदेननायाव जाबायदि माने पलिटिकेलि लाभालाभनि थाखाय सोरबा सोरबाया ब्लाडसेड लाबोदोंमोन कनफ्लिक्ट लाबोदोंमोन बेफोरनिफ्राय उद्रायनाय मोननानै मानगेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव इउपिपिएल दोलोनि जा खुंथाय राहा खान्थि बेखौ मोजां मोननानै दिनै दोलै नोगोरै फैगासिनो दं अबयसे हाग्रामाया दा मोनसे जयनिं प्रग्राम देखायगासिनो दङ मोनसे समाव बिपिएफखौ गिनानै बिटिसिनि मानसिफ्रा बिपिएफखौनो सापर्ट होजोबखादोंमोन गतिके बै बिपिएफआनो बिपिएफआव जयनिं जानायनि खुनु मिनिं गैया बेखौ जोङो प्रमान होनो हायो मैया
बाक्सानाव उदालगुरियाव मोनसे जायगायाव जयनिंनि मोनसे माबा हगारदों नोंथांमोननि मिडियानिफ्रायनो ভিডিঅ' হগাৰদों আছামিসনা মই বি পি এফ আছিলোঁ মাজতে অলপমান মানে মিটিঙে কামে ওলাবলৈ সক্ষম হোৱা নাছিলোঁ অসুবিধা থকাৰ কাৰণে আকৌ এবাৰ আজি মই বি পি এফ জইন হ'লোঁ होननानै আকৌ एबार आरोबाव खेबसेबाव बि पि एफ आवनो दंखायोमोन माने मानसिफोरखौ देखायनो थाखाय बि पि एफ आवनो जइन जाफिनदों होननानै लासिं सिं बाथ्रा आरो नाथाय बिथांमोननि बिफाया बुङो खाम्फा बरगयारि बिथाङाबो बुंदों बिथांमोननि जयनिं प्रग्रामावनो इउपिपिएलनि मानसिफ्रा मोना मोना थांनानै हर थांनानै बादा होयो बेसेबां जयनिं जानानै मोनसे खोन्थाखोनाय जेब्ला जोङो हाग्रानिफ्राय फैदोंमोन सिजफायार खालामनाय एकर्ड खालामनाय गासिखौबो माबानानै बे समाव नोंथांमोननि सांबादिकफ्रानो जोंखौ सोंदोंमोन जे नोंथांमोनखौ सोरबाया जर जबस्ति लाना फैदों नामा होननानै आं बहाय थोंजों फिननाय होदोंमोन मानसिखौ अन्थाइखौ थिखांना लाबोनो हागौ खिन्थु मानसिखौ थिखांना लाबोनो हाया दिनै मानसि बे मानसिखौ जों खानानै दोननो हाया सोरबाया थांनो गोसो जादोंबा बे थांखागोन आरो सोरबाया थांनो गोसो जायाखैबा बेखौ हाजारखि नाजाबाबो बेखौ लांनो हाखाया गतिके गोसो जानाय मानसिया थांदों बिथांमोना लांनो हायैनि थाखाय मानसिफोरजों फुस्लायबाबो थांजायैनि थाखाय बे बाथ्राखौ बुंदों बेफोरथ' अनला ओंख्रियाव आगान थायै रावफोरसो बिथांमोना लांनो हायैनि थाखाय मानसिफोरजों फुस्लायबाबो थांजायैनि थाखाय बे बाथ्राखौ बुंदों बेफोरथ' अनला ओंख्रियाव आगान थायै रावफोरसो कास्टम बसुमतारिया बुङो जे बिटिआर बा बिटिसिआव नोंथांमोननि सरकार थाबाय थायोब्ला बिटिआर बा बिटिसिआ खैफोद गोनां जागोन होननानै कास्टम बसुमतारि बर'आव मोनसे बाथ्रा भाव दङ मा होनो सिंखावरि जोलानि सल'खौ नोंथांमोना खोनादोंना खोनायाखैथाय सिंखावरि जोलाया बिलो मोनसेयावनो थाया बिलो सोलाय सोलाय बियो बारस्लायबाय थायो आरो कास्टम बसुमतारि नामा कास्टम बसुमतारियाबो माथो सिंखावरि जोलासो गतिके बेसेन गैयै बे सिंखावरि जोलानि रावखौ लानानै जोंनि बिटिसिनि मानसिफ्रा आबुं साबुं जानांगौनि गोनांथि गैया समाज दानायाव आं नङा आंखौथ' जेनेबा इउपिपिएल दोलोनि सासे दैदेनगिरि हिसाबै गुबुना गुबुन बाथ्रा बुंनानै माने बाहाना खालामदों होननानै बुंनो हागौ खिन्थु बिसेसभाबे इन्टेलेक्सुवेलि स्टाडि खालामबाय मोनसे समाव हाग्रामानि दैदेननायाव जौ जुवा ड्राग्स मेला 365 सानाव 365यानो मेला जायोमोन 365 सानाव 365यावनो जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि जिउआ बरबाद जानायखौ जों रेकर्ड दङ जोंनाव गतिके दिनैनि सम आरो आगोलनि सम बेसेबां माने अख्रां आरो हाजों सोमोन्दो दङ डिफारेन्स माने फारागथाय दङ बेखौथ' जों बुंनांगौनि गोनांथि गैया बेखौ समाजानो मिथिखादों गतिके बिथांमोना हाजारखि कमप्लेन खालामदों जोंनि सायाव प्रपागान्डा खालामदों बिसोरनि प्रपेगेसना समाजनि गोरबोआवहाय थावरि गैलिया मोनसे खोथा कास्टम बसुमतारिया बुंदों जे इन्डियानि केडारफोर बा सोद्रोमाफोरखौ लोगोसे माखासे बिटिसिनि लाइमोनफोरखौ नोंथांमोननि सरकारा साख्रि होनो हायाखै होनना बुंदों दिनैसिमाव आं एनडिपि होननानै डाइरेक्ट बुंनो नागिरा गासिबो ग्रेजुवेलि जालांगोन 3 बोसोराव 1 बोसोरा अलरेडि कभिडआवनो थांखादों 2 बोसोराव मा मावदों मा मावाखै जों बयबो मिथिखागौ 852निख्रुइबो बांसिन टेट परीक्षा होनानै हाग्रामानि दिनाव पास जानानै लाइफखौ स्पइल खालामनाय मानसिफोरखौ जोङो दिनै साख्रि होनो हाबाय 900निख्रुइबो बांसिन 1990 मायथाइनि अबिबि होननाय अपारेशन ब्लेकबर्डनि गेजेरजों साख्रि मोननाय मानसिफोर जायफ्रा दिनैसिम बिपिएफनि समाव पेमेन्ट मोननो हायाखैमोन 900निख्रुइबो बांसिन मानसिनि साख्रिखौ जों दिनै रेगुलाराइज खालामबाय गोबां एग्जाम्पल दङ जों बुंनांगौ जायोब्ला मोनसे खोन्थाखौ जोङो माबोरै साख्रिखौ डाइरेक्टलि होनो हानो हाग्रामाया इउपिपिएल दोलोनि सरकार दानाय लोगो लोगोनो जोंनि एकर्डनि एगेन्स्टै केस होबाय नङा होमबा आं केसफोरखौ बुंनि जोंनि सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डनि गेजेरजों जों जे साख्रि होनायनि मोनसे बेबस्था दङ काउन्सिलाव बे सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डनि एगेन्स्टै बिथांमोना हाइकर्टआव केस होबाय हाइकर्टआव केस होनाय डेट सिन्थाय आंनाव दं आं दा डेटाखौ लायाखै नोंथांमोना नेयोब्ला आं दाबो हरनो हायो डेटाखौ आंनाव डायरियाव दं डायरिखौ लाफानाय जायाखै थांनाय जुन मासाव
जोङो केसाव हाइकर्टआव देरहानो हाबाय दा जोङो सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डखौ दानो थांगासिनो दङ मानोना बेखौ दाखांबासो जों साख्रिखौ होनो हागोन जोंनियाव 1100 पस्ट खालि दङ 1100 पस्ट खालियावहाय मुंख्लं फेमिलिनो बेसेबां पार्सेन्ट जोङो होनो हागोन जोंनि एक्स एनडिबि वार्कारफोरनो बेसेबां जोङो पार्सेन्ट होनो हागोन एक्स आबसु वार्कारफोरनो लेखा गोनां सेंग्रा सिख्लाफोरनो बेसेबां पार्सेन्ट होनो हागोन बेखौ जोङो दा स्टाडि खालामगासिनो दं हाग्रामाया गावसोरनो साख्रि दाहोनो हाथों होननानै केसबो होगोन आरो जोंखौ साख्रि होनो हायाखै होननानैबो बुंगोन आं दहायनो बुंखांबाय माने सिंखावरि जोलाया बेसेन गैया बेयो जो नागिरनानै जेरै सिंखावरि जोलाया बिलो सोलायबाय थायो थिग बेफोरबायदिनो कास्टमनि केरेक्टार बेयो कास्टमार नागिरना गाव कास्टमार हिसाबै माने दिनै माने मोनसे हालामनिफ्राय मोनसे हालाम माने पार्टि सोलाय सोलाय दिनै समाजखौ गुबुंले खालामनो नागिरदों गतिके मोनसे खोन्थाया स्पस्ट 900निख्रुइबो बांसिन जोंनाव मा होनो गावबुरा पस्ट दङ बे गावबुरा पस्टखौ सरकारि खालामनो जों नाजागासिनो दङ दाखालि 11टा केसखौ जोङो हाइकर्टआव देरहाबाय बिपिएफनि एगेन्स्टै दा आरो मोनथाम बिथांमोना केस होबावदों अब्लाबो बे मोनथामखौबो जों बावैसोनो देरहानो थांगासिनो दङ आरो गावबुरा 900 पस्टखौबो जों दा क्लियार खालामनो थांगासिनो दङ गतिके रायजो राजाफ्रा बेखौ मिथिया बेखौ जों दिनै फकास खालामदों दिनैनि दिनाव इउपिपिएल दोलोआ साख्रि होनो हायैनि गुबै जाहोनानो जादों हाग्रामाया साख्रि होनो दाहाथों जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा बेखारैनो थाथों होननानै हाइकर्टआव केस होनाय पिआइएल होनाय आं आस्राबारि नोंथांमोना दिनैहाय एम रन्जित बसुमतारी न'आव इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैबाय दा मा बुंनो सानदों आं सिगां आस्राबारि प्राइमारिनिमोन इउथनिमोन आङो मेम्बार दंमोन ओमफ्राय आं दा बिपिएफ सरकारखौ 17 बोसोरसिमाव जेबो अनसुंथाइ मोनाखै बुहुत खस्थ'यै दं आं दा बिनिफ्राय आं फैनानै दानि गोदान सरकार जे दङ इउपिपिएल सरकार सार इएम सार बेयाव आं दिनै जगदान जाफैबाय आं दा इउपिपिएलखौ मोजां मोननानै आं बेजोंनो जेनेबा सरकार दासिमाव दङ बेजों आङो फुरा आं लोगो जानानै खामानिखौ मावलांगोन आरोखि आं साबेसे जइन जाफैदों आंजोंथ' आं दा जोंनि फेमिलि दं आंजों साथाम दंफैयो फादार दं मिसेस दं ओमफ्राय फंबाय दं फंबाया दा दस्रायावसो दंहैयो 7 बोसोराव बिपिएफ सरकारा नोंथांमोननि गामियाव माबायदि खामानि मावो ओरैनोथ' दाथ' जेबो खामानिखौथ' मावाखै मावनाया गैखाया दाथ' बाखि सिगाङाव मावदोंमोन मावनाया ओमफ्राय जों जेबो मोनाखै आरो अनसुंथाइ मोनाखै आरोखि जों बेनो जाबाय आं बुंनांगौ इउपिपिएल सरकारजों लोगोसे थाफाना माबायदि खामानि मावलांगोन आरो माबायदि जौगानायखौ नोंथांमोननि गामियाव मावलांगोन होनना सानो जौगानायखौ आं हाजासेखौ फुरा मावलांगोन इउपिपिएल सरकाराव थानानै इएम सारमोनजों थाफानानै बेनो आरोखि आं इएम सारनि नुनायाव खामानि मावनाया नोंथांमोननि मेगनाव माबायदि नुदों सारमोनाथ' दाथ' बुहुत मोजां खामानिखौ मावगासिनो दङ दिनैसिम जों नुनायाव आरोखि जोंनि मेगनजों नुनायाव आरोखि दासिमबो मोजां मावगासिनो दं आरोखि আপনি যে আজি ইউপিপিএল দলত এম রঞ্জিত বসুমতাৰী ঘৰত আহি আপুনি যোগদান কৰিছে কি ভাবি আপুনি ইউপিপিএল দলত যোগদান কৰিছে আমি ভাল পাইছে আৰু সিহঁতৰ কাম দেখিখিনি ভাল পাইছে তাৰ কাৰণে আমি যোগদান কৰিছো তাৰ কাৰণে আমি সকলোৱে 7জন আমি ৰাজ লৈ আহি মুৰবি লৈ আহি আমি যোগদান কৰি আছো আৰু সকলোৱে যোগদান কৰিম আৰু আমাৰ বিপিএল দলৰ আমি ভালকে কাম কৰিম আপনি যে বিপিএফ দলত আছিল হয় মই বিপিএফ কি পদত আছিল মই গাঁৱৰ আছিলো মেম্বাৰ আছিলো মধ্যম ৰুণিকাটা আছিলো আপুনি যে 17 বছৰে আপোনাৰ গাঁৱটো কেনেকুৱা ডেভেলপমেণ্ট কৰিছে এতিয়ালৈকে হোৱাই নাই এনেই আছে তাৰ কাৰণে মই এই দলত মই যোগদান কৰি আছো কেনেকুৱা কাম কৰি যাব বুলি আপুনি ভাবি আমি ভালকে কাম কৰি যাম সিস্টেমটো डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल सुखु दुखुनि समाव खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं दं 6901559919 उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस